गाहाय मोननै राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF बेखौ खौसे खालामनो नाजानाया बा खौसे खालामनो हानाया माने ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि नङा। BPF हान्जानिफ्राय दासिमबो बिथांमोननिफ्राय जेबो रेसपन्स फैथ'वाखै। नाथाय जोङो माहारि आफाद हिसाबै जोंनि हारिनि आफाद हिसाबै जिहेतु जोंनि सायाव गोबां बाथ्रा सोनारदों जों दासिमबो आसाबादि 7 आगस्ट खालि जोङो मोनसे लाइजाम फैबाबो फैयाबाबो जोङो सावरायनायनि मोनसे परिबेसखौ लादों आरो बेवहाय जोङो उननि जेनोखि हाबाफारि बेखौ जोङो सानलायगोन। जोंनि BPFनि मानिजाथाव आफादगिरि आगोलनि जोंहा BTCनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंनो माने लाइजाम हरगोन। जों दासिमबो खिन्थु आसाबादि आरो जों बे बेलायाव दिनै जुदि खौसे जानो हायाबा गाबोनबो जोङो बिनि थाखाय जोंहा नाजानाया थागोन। जि राजखान्थि बे राजखान्थिनि सोमोन्दै सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि सासे गाहाय नेहाथारि आरो लोगोसेनो बर' थुनलाइ आफादखौ जोङो बर' माहारिनि सासे गार्जेन होननानै जों बुंनो नांगोन। बे हिसाबै नोंथांमोना बर' हारिनि जिखिनि राजखान्थि दोलो बेखौ खौसे जानायनि जि खोथा बाथ्रा सिन्था सरसा खालामनानै नोंथांमोना सावरायलायबाय थादोंमोन। बे सावरायनाया माबायदि जानानै दं दा? खौसे होननाय बाथ्राया आं आगोलावबो बुंदों माखासे चेनेलनि सिगाङाव जे बर'फोरनि गेजेराव आथिखाल राजखान्थि गाहाय मोननै राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF बेखौ खौसे खालामनो नाजानाया बा खौसे खालामनो हानाया माने ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि नङा। आरो दिनैनि दिनाव आं बेखौ बुंगोन जिहेथु बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि हारिनि गेजेराव थानाय मोन 16 आफादफोर जों जयैनो बिथांमोनखौ जोङो खावलायदोंमोन आरो बे खावलायनायाव जों आफादल' नङा जोंनि दुलाराय बर' हारिनि हास्थायनाय बियो गासैबो बर' हारियानो दिनै बिथांमोनखौ ज' जानायखौ लुबैदों। दा बिनि थाखाय जोङो 13 जुलाइआवबो जोंहा बियो सावरायनाया जालांदों। जोङो 3 आगस्टआवबो सावरायनाया जालांदों आरो बे मथे जोङो लाइजामबो जों हरदों बै समावहाय आरो बिनि उनावहाय जोङो थांनाय 10 आगस्ट खालि जोङो हावलियाव थानाय आलासि जिरायसालि बड'लेण्ड गेस्ट हाउस जोंनि UPPLनि मानिजाथाव आफादगिरि बिथांजों जोङो सावरायबाय। बिथांमोननि साननाय बिथांमोना मा लुबैदों जों मिथिना लाबाय आरो ओइदिनखालिनो जोङो जोंनि जेसेबांनाखि माहारि आफादफोर बिथांमोनखौ जोङो बोरै हायो खौसे जानो थाखाय जों मोनसे सम खानानै होदोंमोन। समा बियो एखेबारे माने आल्टिमेटाम नङा, बे माने मोनसे डेडलाइन नङा जे जोङो 12 आगस्टनि गेजेराव जों मोनसे लिरनाय हरोबा मोजां बेखौ लानानै जोङो सावरायगोन। दा जिहेथु जोङो नुबाय जे जोङो नेदोंमोन BPF हान्जानिफ्राय दासिमबो बिथांमोननिफ्राय जेबो रेसपन्स फैथ'वाखै। नाथाय जोङो माहारि आफाद हिसाबै जोंनि हारिनि आफाद हिसाबै जिहेतु जोंनि सायाव गोबां बाथ्रा सोनारदों जों दासिमबो आसाबादि आरो जोङो फैबाय थानाय रबिबारखालि जोङो एबा 17 आगस्ट खालि जोङो मोनसे लाइजाम फैबाबो फैयाबाबो जोङो मोनसे सावरायनायनि मोनसे परिबेसखौ लादों आरो बेवहाय जोङो उननि जेनोखि हाबाफारि बेखौ जोङो सानलायगोन जे जिहेथु दासिमबो जोंनियाव BPFनिफ्राय लाइजाम फैयाखै आरो जोङो UPPLनि मानिजाथाव आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो बिथांमोननि जि माखासे कमेन्ट्सखौ जों लाबाय। जों मिजिं थिदोंमोन जोंनि BPFनि मानिजाथाव आफादगिरि आगोलनि जोंहा BTCनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंनो माने लाइजाम हरगोन। जों दासिमबो खिन्थु आसाबादि आरो जों बे बेलायाव दिनै जुदि खौसे जानो हायाबा गाबोनबो जोङो बिनि थाखाय जोंहा नाजानाया थागोन। बे जोंनि नाजानाया थाबाय थागोन। जों बोरै हायो बिथांमोनखौ ज' खालामनो हायोब्ला बेवहाय हारिनि मुलाम्फा दं होननानै जों सानदों। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय नोंथांमोना जिहेतु रेसपन्स मोनाखै होननानै बुंदों आरो लाइजामनि फिननाय मोनाखै होननानै बुंदों। बे समाव नोंथांमोना जिहेतु खौसे जानायनि खोथाखौ बुंबोगासिनो मोननै दोलोखौ BPF आरो UPPLखौ, दा बे समावहाय जुदि रेसपन्स मोनाखै BPF हान्जानिफ्राय रेसपन्सखौ माबायदि मोनगोन बायसा? बर' हारिनि थाखाय बेबायदि अलखद समाव खामानि मावनाया बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे हारिनि आफादफ्रा बेल' नङा। आगोलावबो बिदिनो जों मावबोदों। मालाबा समाव जों जाफुंदों, मालाबा समाव जाफुङाखै। नाथाय जोंनि खामानिया बे नङा जे जाफुङा होननाय लोगो लोगो जों जालदाब गारनानै खारनाय बेबायदि नङा। बेखायनो
जों दासिमबो आसा बायदि जे जोंनि जिहेथु जोंना UPPLनि हानजायाथ' आफादगिरि आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हानजानि जानानै गावसोरनि बुंनांगौखौ जोंनो खोन्थाबाय। दा बिनि उनावहाय जोङो दासिमबो जों आसा बायदि आं बेखायनो बुंबाय थादों दासिमबो आसा बायदि जे जोंखौ बायदिसिना बुंनो हागौ गोबां मानसिया नाथाय जोंनि मुङानो जाबाय मोनसे हारिनि माहारियारि आफाद हिसाबै जोंखौ जेखि बुङा जोङो बिराद आसा बायदि दासिमबो जे बिथांमोननिफ्राय माबा मोनसे मोजां जोङो फिननायखौ मोनगोन जों बेखौ नेबाय थादों आरो बिथांमोननि फिननाय फैयाबाबो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंदों जे जोङो फैबाय थानाय जोङो 17 आगस्ट एबा जोङो फैबाय थानाय देवबारै जोङो बरपेटानि बे रडनि खाथियाव थानाय जोंहा बेन्निबारिनि जेनोखि हावलि बड'लेण्ड गेस्ट हाउस बेवहाय जोङो जिरायगोन आरो जोंनि गेजेराव जोङो जेनोखि माहारि आफादफोर मोन 16 माहारि आफादफोरनि गेजेराव जोङो सानलायनानै जोङो फिउचार कर्स अफ एक्सन जों माबोरैहाय आवगायनो हायो बिनि थाखाय जों जयै सानलायगोन नाथाय जोंनि साननाय जोंनि मावनायाव जोङो बेखौ नोंथांमोननो स्पष्ट बुंगोन जोङो रावनिबो थाखाय जों गाज्रि साननाय जोंनावबो गैया। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा जे फिननाय हराखै बा रेसपन्ड हराखै होननानै बुंदों बेवहाय नोंथांमोननिफ्राय साननाय बा मोन्दांथिया माबायदि मानि थाखाय बिदि हराखै? जोंनिया जाहैबाय मा आथिखालाव हमनानै ला माने सानै आफादगिरि जोंहा UPPLनि मानजाथ' आफादगिरि आथिखालनि BTRनि गाहाय आरो लोगोसे जोंहा माने BPFनि आफादगिरि मोनसे समनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोना हानजानि आफादगिरि सानैबो मुरब्बि नाथाय बिथांमोननि उनाव हाजार लाख मानसि दङ दा बिथांमोननि खोथाखौबो बिथांमोना खोनासंनो गोनां जायो आरो जानो हागौ बिथांमोना आवगायदोंब्लाबो बिथांमोना आगाननै दावखोनानै बिथांमोना आरोबाव माने आगानसे फासयनो गोनां जादों जिहेतु बिथांमोननि उनावबो गोबां माने मानसिफोरनि गावसोरनि दैदेनगिरिफोरनि कमेन्ट गोबां थायो बेखायनो जों सानदों जे बिथांमोना लुबैदोंब्लाबो निस्सय गाहाय लेभेलनिफ्राय एसे हेंथा दङ बादा दङ बेखौबो जों नुहुरदों आरो मोनसे खोथा जाहैबाय मा जे दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव जेरैबायदि जोंनि मानसिफोरनि माने सोदोब बाहायनाय बाथ्रा बाहायनाय माने लागाम गैयै बेफोरबो जथेस्थ' बादा होननानै आं सानदों जों बर' थुनलाइ आफादा बेखौ मोनदांदों जे बेवहाय सोरबा सेंग्रा बा बैसो जायै मानसिल' नङा बैसो गोरा मानसिफ्रानो दिनै जिबायदि सोदोब बाहायदों जाय सोदोबखौनो जों बाहायनो हाया जाय बाथ्राखौ जों बाहायनो हाया बेबायदि सोदोब बाहायनाय बेबायदि बाथ्रा बाहायनायाबो मोनसे हेंथा होननानै आंनि गोसोआ बुंदों आरो जों बे बाथ्राखौ नंगौ होननानैबो बुंनो हागोन आरो